खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामनि मोनथाम जिल्लाया मिनि बांलादेश जाबाय बुंदों हिमन्त। प्राइभेट स्कुलफोराव 25% मासिखौ निखावरि थाखोनि फरायसाफोरनि थाखाय रिजार्भ खालामगोन। पुलिसनि मुङाव रां लानानै हमजाबाय हासिना बेगमा। मोन 19 गामिफोरखौ बिटिआरआव सरजाबनो आसाम सोरखारनि केबिनेटआ गनायथि होबाय। 22 नं कक्लाबारि बियाबाव गोदानै VSDC भवन बाउन्डारि वाल बेखेवदों। दुथांफोरनि गाग्लोबनायाव पन्चायतनि बारग' आफादगिरिया गोब्राब जोखोम। गुवाहाटीआव नकल रां बानायग्रा कम्पानिजों लोगोसे नकल रां आरो नकल सना जब्द खालामदों STFआ। गोबां अखा हानायनि जाहोनाव गुवाहाटीआव फ्रेश ट्राफिक सामोल होदों। करिमगन्जआव 115 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामदों। ब्राजिलाव गिख्रंथाव बिरखं जाब्रबथाय, सा 61 हान्थियारिनि जिउ खहा। कलकातायाव आइजो डाक्टारखौ जिनाहारि खालामना बुथारनायाव दुंहाव थासारि। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। आसामनि मोनथाम जिल्लाया मिनि बांलादेशआव सोलायबाय। बे बेप्रुसार बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि आफां आसाम आरो गेजेर आसामनि मोनथाम जिल्लाया मिनि बांलादेशआव सोलायबाय। रायजोनि बे मोनथाम जिल्लायाव मोनसे जर'खा हारिनि सुबुंफोरा हाबसनदों। बे मोनथाम जिल्लायाव बै हारिनि सुबुं सानखोआ बांग्लोबदों आरो बेफ्रुसारदों होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। गिबि मन्थ्रिया आसि थुनाय बै मोनथाम जिल्लाया जादों आफां आसामनि धुबुरी, बरपेटा आरो गेजेर आसामनि मरिगाव जिल्ला। गिबि मन्थ्रिया बुंथिनाय बायदिब्ला रायजोनि बै मोनथाम जिल्लायाव बांलादेशजों समान समानै हिन्दुफोरनि सुबुं सानखोआ खमायदों। नाथाय मोनसे जर'खा हारिनि सुबुं सानखोआ बेफ्रुसारदों। बे समाव धुबुरी जिल्लायाव हिन्दुफोरनि सुबुं सानखोआ 12 जौखोन्दो, बरपेटायाव 30 जौखोन्दो आरो मरिगाव जिल्लायाव 35 जौखोन्दोल'सै होननानैबो गिबि मन्थ्रिया दाबि खालामदों। बेखौ लानानै गिबि मन्थ्रिया साननो गोनां जानायखौबो फोरमायदों। बबेखानि जातिनि सार्थ गोनां सोरखाराबो दिसपुराव बांद्राय गोबाव थानाय नङा। गुबुन सोरबायासो दिसपुरखौ दखल खालामगोन। बेनि हेंथायै सम सम आन्दोलन खालामनाय आरो बियाब दाफामनाय जादोंब्लाबो जातिखौ रैखाथि होनो हायाखै। मानोना हिन्दुफोरनि रुजुनायाव बै हारिनि सुबुं सानखोआ जोबोद बांसिन। बेनिखायनो जातिखौ मोजां मोनग्रा समाजनि साफ्रोमबो सुबुङानो सांग्रां जानांगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खावलायदों। रायजोनि सोलोंथाइ खोन्दो आरो थिसनथाइखौ बांहोनायखौ नोजोर होनानै शुक्रबारखालि जानानै थांनाय रायजो सोरखारनि केबिनेट मेलाव माखासे गोनां थांखिफोर लानाय जादों। केबिनेट मेलनि उनाव खुंनाय खौरांगिरि मेलाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ फोरमायदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनो केबिनेट मेलाव बिमा राव बिजोंनि गासैबो बेसरकारि फरायसालि एबा प्राइभेट स्कुलाव निखावरि थाखोनि फरायसाफोरनि थाखाय 25% मासि रिजार्भ खालामनायनि थांखिखौ दैखांदों। बबेखानि बे थांखिखौ गनायथि होनायनि उनाव मावफुंजायोब्ला समाजारि फसंथानफोरजों सामलायजानाय असमिया आरो गुबुन बिजोंनि प्राइभेट स्कुलाव 25% मासिखौ निखावरि फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय हगारनाय जागोन आरो बे फरायसाफोरनि मासुलखौ रायजो सोरखारानो बानस'गोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मेलाव बुंदों। लखिमपुरनि नकल सना आरो नकल रांनि रेकेटनि हेंथायै बाथ्रा बुंनानै खौरां बिजोङाव जायगा दखल खालामनाय हासिना बेगमा पुलिसजों हमजादों आरो फिन खौरां बिजोङाव जायगा लादों। SI जुनमुनि राफानि जाथायावबो मुं सिखांनाय हासिना बेगमा पुलिसनि मुङाव रां लानानै हमजादों होननानै खौरां मोन्दों। रिपर्ट बायदिब्ला पुलिसनि मुङाव रां लानानै दायनिगिरिखौ रैखाथि होनायनि अजदाव हासिना बेगमा हमजादों। शुक्रबारखालि हराव गुवाहाटीनिफ्राय हासिना बेगमखौ पुलिसआ हमदों।
मिनालुद्दिन मुंनि सासे सुबुंनि एजाहार होनायखौ बिथा खालामनानै हासना बेगमखौ पुलिसा हमदों। अजद बायदिब्ला बङालमारा सनापुरनि मोनसे नखरनि हेंथायै नखल सना फालांगिरि केस दं होननानै सिगे सग' खालामदोंमोन हासना बेगमा। बेल' नङा, बै नखरखौ बङालमारा आरो बिहपुरिया थानायाव लांनानै पुलिसनि मुङाव सिगिनानै रां दाबि खालामदोंमोन आरो गिबियाव 70,000 रां लादोंमोन। बेनि उनाव सानै दालालजों लोगो लानानै फिन 20,000 रां दाबि खालामनानै 10,000 रां लादोंमोन। नाथाय बै नखरा पुलिस थानायाव थांनानै खौरां लाहैब्ला बिसोरनि हेंथायै जेबो केस रेजिस्टार जायाखै होननानै मिथियो। बेनि उनाव थगायजानाय मिनाल उद्दिना हासना बेगमजों लोगोसे सानै दालाल नासरुद्दिन आरो फाखरुद्दिननि हेंथायै बङालमारा थानायाव एजाहार दाखिल खालामो आरो हासनानि फन रेकर्डिंखौबो पुलिसनो गथायो। केस रेजिस्टार खालामनाय पुलिस अफिसारखौ सानैनि गेजेरावनो ट्रेन्सफार खालामगोन होननानैबो हुमखि होदोंमोन हासना बेगमा। रिपर्ट बायदिब्ला हासना बेगमखौ नागिरनानै पुलिसा साननै अपारेशन खालामदोंमोन। बेनि उनाव शुक्रबारखालि हराव गुवाहाटी नोगोरमानिफ्राय हासना बेगमखौ पुलिसा हमनो हायो। बिटिआरनि सिमाया सानजा फारसे बारायबावनो थांगासिनो। आरोबाव मोन 19 गामिफोरखौ थाबैनो बिटिआरआव सरजाबगोन। 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथा बायदियै बिटिआरनि सानजा सिमायाव थानाय आरोबाव मोन 19 बर' गामिफोरखौ बिटिआरआव सरजाबनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सोरखारनि केबिनेटआव गनायथि होबाय। शुक्रबारखालि खुंजानाय आसाम सोरखारनि सप्तायारि केबिनेट मेलाव आरोबाव मोन 19 बर' गामिखौ बिटिआरआव सरजाबनो थांखि लायो एबा गनायथि होयो। केबिनेट मेलनि उनाव गिबि मन्थ्रिया गावनो खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायदों आरो 2020 मायथाइनि बर' गोरोबथानि रादाय आरो कमिटमेन्टफोरखौ मावफुंनो थाखाय सोरखारा बै थांखिखौ लादों होननानै बुंदों। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बायदिब्ला बिटिआरनि सिमाया सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लासिम दावखोगोन। 80% एबा बयनिख्रुइ बांसिन बर' सुबुं थानाय मोन 19 गामिफोरखौ बिटिआरआव सरजाबनो केबिनेटआ गनायथि होबाय। बबेखानि बिटिआरआव सरजाबनो गनायथि होनाय बै गामिफोरखौ सिगाङाव बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसननाय जायाखैमोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथा बायदियै सानजाहा मोन 60 गामिफोरखौ बिटिआरआव सरजाबगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदोंमोन। बेनिनो सिगाङाव मोन 41 गामिफोरखौ बिटिआरआव सरजाबनानै होदों आसाम सोरखारा। दा आरोबाव मोन 19 गामिफोरखौ बिटिआरआव सरजाबनो सिगांदों सोरखारा। बाक्सा जिल्ला 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय खामार दैसा भिएचडिसिआव गोदानै भिएचडिसि भवन आरो बेनिनो बाउन्डारि वाल बेखेवदों। गोदानै लुफुंजानाय भिएचडिसि भवनखौ बेखेवनानै होयो 22 नं कक्लाबारि बियाबनि एमएलए मन्टु बर'आ आरो बाउन्डारि वालखौ बेखेवनानै होयो कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजु कछारिया। बेनि अनगायैबो बे हाबाफारियावनो मिथिंगायारि संरैखाथिनि थाखाय बिफां फुलि गायनाय हाबाफारियाबो जानानै थाङो आरो बे हाबाखौ मावफुंनानै होयो कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि नेहाथारि मन्टु गोरा बर'आ। बेनि अनगायैबो 22 नं कक्लाबारि बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन भिएचडिसिफोरनि मासिगिरिफोर, सोद्रोमा आरो ओनसोलनि गुबुन गुबुन समाजारि बिथिङाव हाबा मावबोनाय बिथांमोननि नुजाथिनायाव बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो। 17 बोसोर सरकार सालायबोनायनि उनावबो बिपिएफ दोलोआ बेफोरबायदि रायजोनि सुबिदानि थाखाय रायजोनि सोमोन्दोखौ लाखिनो थाखाय भिएचडिसिनि थि मावख' लुनाय जायाखैमोन। नाथायबा दिनैनि दिनाव रायजोनि सुबिदानि थाखाय रायजोजों जेब्लायबो लोगोरि एबा सोमोन्दोफोरखौ गोरलैनो लाखिनो हानाय बायदि इउपिपिएल दोलोआ गुबुन गुबुन भिएचडिसि भवन लुनाय जाबाय आरो गुबुन गुबुन सुलादनि थाखाय सोर बिथिङारि हाबानि थाखाय बे मावख'आ जोबोद खामानि होगोन होननानै 22 नं कक्लाबारि बियाबनि एमएलए मन्टु बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। बङाइगाव जिल्लानि बागमारा सौरागुरि ग्राम पन्चायतनि सासे बारग' आफादगिरिनि सायाव साथाम दुथांफोरा गाग्लोबनानै गोब्राब जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायाव जोखोम जानाय सुबुंखौ अमर सरकार होनना सिनायथिदों।
जेब्ला बियो मावख'निफ्राय बायजोआव ओंखारलांदोंमोन अब्लानो साथाम दुथांफोरा बिनि सायाव गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव बियो गोब्राब जोखोम जायो। बबेखानि जोखोम जानाय अमर सरकारखौ दासान्दि बङाइगावनि लवार आसाम हस्पिटाल आइसिइउआव फाहामथाय होनो थिसनहैनाय जायो। बे जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो साथाम दुथांफोरनि सिनायथिखौ अरुण सरकार, नारायण सेन आरो राजकुमार सरकार होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम पुलिसनि एसटिएफ हानजाया सनिबार फुंनि समाव गुवाहाटीनि बरगाव ओनसोलाव गंसे न'निफ्राय फेक इन्डियान कारेन्सि नट बानायग्रा मेसिनजों लोगोसे नकल रां आरो नकल सना जब्द खालामो आरो बेजों सोमोन्दो थानाय सासे दायनिगिरिखौ ग्रेप्तार खालामनायबो जायो। स्रोद संदाननायनि गेजेरजों एसटिएफ हानजाया जालुकबारि पुलिस थानानि सिङाव थानाय सोनाब बरगाव ओनसोलनि देबकटा नगराव 28 बोसोर बैसोनि अविनाश सरकार मुंनि न'आव गोख्रोङै सिग्रोमनायनि जाहोनाव नकल रां दिहुनग्रा मेसिननि अनगायैबो गासै 1,02,500 नोगोद नकल रां आरो 2.86 किल'ग्राम नकल सनानि बिस्कुट जब्द खालामनो हादों। बेनि अनगायैबो अविनाश सरकारनिफ्राय गंसे मबाइल फन जब्द खालामनायबो जायो। पुलिसआ ग्रेप्तार खालामनाय सुबुंखौ जरहाट जिल्लानि थागिबि होननानै सिनायथि होदों, जाय गोबाव समनिफ्रायनो बरगावआव थायोमोन। बेजों सोमोन्दो थानाय फोरमानफोरखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायनि थिरांथा लानाय जायो। थाद'नाय गैयाजासे गोबां अखा हानायनि जाहोनाव गुवाहाटीनि दाब दाब जायगाफोराव दै लोमसावनायनि जाहोनाव गुवाहाटी ट्राफिक पुलिसआ नोगोरारिफोरनो गोदानै मोनसे सामोल फोसावनानै होनायखौ नुनो मोन्दों। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला रुक्मणी गावनि VIBCO GS रड, फानजाबारिनि जुरिफार जु रड, हाथिगाव रड, सतगावनि SFS स्कुल, GNB रड, बरगावनि NS, चानमारी कमार्स कलेज बायदिफोराव दै लोमसावनायजों गोबां खहा जादों। लोगोसे लामा सामाजों हान्था मेला खालामनायनिफ्राय गावखौनो रैखा खालामनो आरो ट्राफिक पुलिसआ फोसावना होनाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनो थाखाय बिथोन होनायखौ नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो नोगोरारिफोरा माबा मोनसे उसुबिदा जायोब्ला थोंजोङै ट्राफिक कन्ट्रल रुमजों जगाजग खालामनो थाखाय 913612730989, 916026176755 आरो 916901269006 जानबुं नम्बर होनायबो जादों। बबेखानि थांनाय 5 आगस्तखालि गोबां अखा हानायनि जाहोनाव सोमजिखांनाय दैबानानि जाहोनाव गुवाहाटी सोहोराव गोबां सिलिंखार जादोंमोन, जायनि जाहोनाव ओनसोलनि गोबां सुबुंफोरा दासिमबो गोबां मोगा-मोगि जुजिनांनाय थासारिखौ मिथिनो मोन्दों। मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों एसटिएफ हानजाजों करीमगंज पुलिसआ जयै लोगो नांनानै शुक्रबारखालि गासै 115 कौटिसो रांनि ड्राग्स जब्द खालामनो मोननायजों लोगोसेनो 4 सुबुंखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। एसटिएफ हानजानि आइजिपि पार्थ चार्टी आरो करीमगंज जिल्लानि एसपि पार्थ प्रतिम दासमोननि दैदेननायाव जयै लोगो नांनानै अपारेशन खालामनायनि गेजेरजों 3.5 लाख जावा टेब्लेट आरो 1.3 किल'ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनो मोन्दोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बेफोर ड्राग्सफोरखौ करीमगंज बाइपास पुवामारा जायगायाव गंसे 12 साखानि ट्राकआव दोनखुमानानै लाबोनाय थासारियाव मोननाय जादों। ग्रेप्तार खालामनाय 4 दायनिगिरिफोरनि गाहाय बिगोमाखौ नैमुल हक आरो माखासेफोरखौ आतिकुर रहमान, जगजीत देव बर्मा आरो ड्राइभार होनानै फोरमायथिदों। दासान्दि बे जाथायनि सायाव नायबिजिरनायनि थिरांथा लानाय जायो। ब्राजिलाव ATR 72500 बिरखंआ शुक्रबारखालि सुबुं थानाय ओनसोलाव हरखाबै गोग्लैनानै जाब्रबथाय जादों। जाहोनाव सा 57 हान्थियारि आरो 4 केबिन क्रुखौ लाफानानै गासै सा 61 नि जिउ खहा जादों। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बिरखंआ खोला ब्राजिलनि कास्कावेलनिफ्राय साव पाउल'सिम बिरलांदोंमोन। बे समावनो बिरखंनि मोन्नैबो इन्जिनाव हरखाबै अर खामनायाव बिरखंआ हायाव गोग्लैफैयो।
सोनाब बंगनि राजथावनि कलकातायाव थानाय आर.जी.कर मेडिकेल कलेज हस्पिटालाव सासे आइजो डाक्टारखौ सेमिनार हलाव जिनाहारि खालामना बुथारनाय जाथायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। कलकातानि आर.जी.कर मेडिकेल कलेज हस्पिटालाव जिनाहारि खालामनायखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ हमनानै थोजासे साजा होनांगौनि थाखाय दाबि खालामनानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथायजों लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ एरेस्ट खालामबाय। सोनाब बंगनि गिबि मन्त्रि ममता बेनार्जीआ खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों दि गुबै दायनिगिरिखौ फासनि साजा होहोगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।